रायजोफोर नै आं दिनैहाय मानसि रोगागासिनो दङ बिपिएफ हानजानि देरहानायनि 7 मन 8 मन अमा दङ बेखौ जानोहाय आं मानसि बे जोंनि आइलेण्ड एरियायाव बिसिबांनाखि दङ बेखौ आं रोगागासिनो दङ गारिजों दा मादैमोन ओइ मादैमोन माबायदि मोनदों गोसोखौ मोजां दा सिगांनिफ्रायनो बिपिएफ होननानै देरहानायनि आसा दंना गैयामोन नोंसोरलाय दङमोन दा आच्छा 100 आव 100 खाने आच्छा अब्ला हाग्रामाया दा देरहाबाय सरकार दासिगोन गोसोआ माबायदि मोनखो इयावहाय आच्छा ঠিক আছে বিপিএফ पार्टीनि जय বিপিएफ पार्टीनि जय हाग्रामा सारनि नामाव जय लोगोफोर नै आं मानसि रोगागासिनो दङ 5 नम्बर दाउखाबाहानि मादै नोंसिना खमाबारि दाउखाबाहा बिनिफ्राय लायबाय आङो मानसिफोरखौ ओरैबायदि गोबां मानसिया दंबावोसो लायबावनांगौ हास्लाबलायखाले गारिया आंखौल' रोगानो थिनबाय नालाय दस्रा गारिबा हमदोंना हमाखै मिथिला आरोखि दा नै थांगासिनो दं ओंखाम जानो नागिरदों ओरैबायदि गोबां अमा बायखाबाय माबायदि मोनदों मादैमोन मोजां दा हाग्रामा सार देरहानायनि खुसि जादोंना जायाखै जय बिपिएफनि जय बिपिएफनि सारजों बिराद माबा दा सापर्ट दंखायो दा नोंसोरबो अके थांगासिनो दं नै जोङो आरोबाव लांफैबावनांगौ मानसियाखौहाय हिसाब गैयि दंबावो गोजाम ने आच्छा माखासे गोदान माखासे गोजाम दं ने आच्छा ঠিক আছে मोजां मोनजोबो आरो औ माबाफोर बुंहरनो नामा उननिफ्राय बुंनो गोसो दंब्ला बुंहरदो आगोल मानसि देरहानाय लोगो लोगोनो काराव गाखोजेननो मोनखाबाय दा बिपिएफनि सरखारावहाय गैयामोन बेबायदि गारियानो हाबखागोन गैयामोन भिआइपि गारिसो ने आच्छा ঠিক আছে होमब्ला लोगोफोर नायलांबाय थादो नुबाय थागोन हागौमानि देखायनो नाजाजोबगोन आङो दिनैनि बे जाफुंनायखौहाय अके